नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि रोजे फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरनायना हरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन। लोगोसे बयखौबो काति फोरबोनि मोजां हामलायनाय बावहरनाय थाबाय। आं दायो नै लारु बानायखांबाय। माने जोंनि जायगायाव नै बिदि काति फोरबोआवना माने फिथा जायो, फिथा सौराय बिदि जायो। ओमफ्राय काति गासा सावनाय होनना बुङो जोंनि जायगायाव। माने बेखौ दुब्लि फोथारफोराव माने माइ आबादाव थांनानै बारि बागानफोराव थांनानै काति गासा माने गासा सावहैजोबो आरो माने आलारि बाथि सावहैयो। जोंनि जायगायाव बेखौ काति गासा सावनाय होननानै बुङो। माने खायसे खायसे जायगायाव फिथा जाया होननाय खोनानो मोन्दों। माने जोंनि जायगायाव माने फिथा सौराय जायो। माने दाथ' जोंनि गामिफोराव दिंखि बायदिफोरा बिराद सोलियो नालाय दासिमबो माने दिंखिफोरखौ माने बाहागो मोनलायलाया आरो माने जाय सिगांग्रो देनो मोनो बिसोर बाहागो मोनो बिदि सेलायलायनाय जालायलायो। दा लारु बानायबाय एसे माने फोरबोखौनो होनांसिगोन दा काति फोरबोनि। आं बेखौनो बेनि थाखायनो माने एसे लारु बानायबाय। आं बेखौनो नोंथांमोननो देखायनोसै। थौदो बिदिब्ला नायलांबाय थादोनि। नै आं बेबायदि नालेंखरनि बे सानि बिगुरखौ लेमजोबना लानोसै। माने लारु बानायनायाव बेखौ लेमजोबबासो साफा मोजां जायो। आं बेखौ ग्राइन्डाराव होगोन नालाय ओंखाय माने फिसा फिसा खालामना लाबाय आरो मा जाहाथे थाब जायो। नै आं बेयाव दा माने नालेंखरनि आन्थाल' मोनसे बानायगोन माने आङो एसे नालेंखरजों सिनिजोंल'। ओमफ्राय मोनसेखौ नालेंखर सिनि माइरं गुन्दै बिदि बानायगोन आङो। आं बेयाव सिनिजों नालेंखरजों माने लगायनानै लाखाबाय मोजाङैनो। नालेंखरनि आन्थाल' लारु बानायनाया रेडि जाबायानो आंना। नै बेनो एसेल' बानायदों आङो। माने मोननै जातनि बानायगोन नालाय ओंखायनो बेखौ एसेल' बानायबाय। जानोनो जुदि मोनाब्ला माने बानायगोन बेखौ जानो होआ साजायनो बानायगोन नामा? जमा जानो जागासिनो जों जाहोलांबाय थानायफ्रा जाग्राफ्रा। दे थाब नांगौ ओमफ्राय बे मा बुस्थु खल्लता बेखौनो बेसेन 7 थाखा ना बायना जायो बियो 7 थाखा। ओइ रले जाथ'नाङा बाबा। नै बेखिनियाल' ओंखारदो, बांद्राय ओंखारासै। नालेंखराबो फिसा फिसामोन, थाइनैल'मोन, एसेल' ओंखारबाय। नै आरो गोदान मोनसे एवलायबाय आङो। बेयो जाबाय माइरंजों बानायगोन माने लारु। माइरं सिनि नालेंखर होनानै बेनि थाखाय आं नारेंखलखौ एवग्रोना लाबाय। नारेंखलखौ नै एवनाया जाबायानो आंना। दायो आङो माइरंनि जिहेतु आं माइरं देना लादोंमोन, आं बेखौ एवलायनोसै। बेयाव एवबाय थानोसै एसे जारेम जालायनाय जासे एवनानै नारेंखलजों लगायनोसै। नै आंना माइरङा जाबाय, माइरं एवनाया। ओमफ्राय दा नै आं बेखौ नारेंखलजों बेजों ज' एवफानोसै। बिदिनो दसे खमाय एवबाय थाथ'नोसै। एसे मोजां मोननाय बायदि नुबाथाय बिदैखौ होनोसै।
नै दायो आंनो जिहेतु सिनि नारेंखलनि बिदैजों लगायना लादोंमोन दै बेखौ आं होबाय। बेखौ होनानै आं मोजां रोखोमै एरनानै होनोसै जाहाथे दैया गासैयावबो हाबजोबो सिनिया हाबनानै एसे जानायाव मोजां जायो। नै आंना बेबो रेडि जाबाय। दा बेखौ आङो लादु बानायनोसै आखाइजों सिथुमनानै।